शादियागा पापू आगे ಬೇಡ ಈಗ ಚೆನ್ನಾಗಿ ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ಅವನಿಗೆ ದಿಷ್ಟಿ ಎಲ್ಲ ನಿನಗೆ ದೇವರು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿ ಹುಡುಗರು हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे फैदो रजे ब्लगाव बयखौबो वेलकाम खालामनाय जाबाय ओमफ्राय जोङो दिनैहाय बे माइसुरनि फिलिमिना ना मा होनदोंमोनलाय गिर्जानि नामा बेवहाय दंफैयो जोङो ओरैहाय बेरायखांनानै माने बहाय फैबाय ओमफ्राय दा नोंथांमोननो बे गिर्जाखौ देखायनोसै माने सिङाव हाबनो मोनोब्ला सिङावबो हाबनानै देखायनोसै आरोना ओमफ्राय जों माखासे बाखि बबेजोंहाय एसे ब्लग लानानै नोंथांमोननो देखायसिगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर जोंजों लोगोसे सोरबाफोर फैयाखैबा नुफैयाखैब्ला जोंनि भिडिअनि गेजेरजोंनो नायलांदो लोगोफोर बे गिर्जानि मुङानो जाहैबाय सेन्ट फिलिमिना माइसुर सिटि बास स्टेन्डनि साखाथियावनो सोरबाफोर फैनो बा नायफैनो गोसोब्ला नोंथांमोना नायफैनो हागोन आरो भिडिअफोर खालामफैनो हागोन ओमफ्राय बैजों आयथा मारिया दोनदों आरोना बैयाव हनै आयथा मारिया दं ओमफ्राय बै साइडजोंबो अन्थाइनि दङ ओमफ्राय बिदिनो फटक लाफैयो भिडिअ बायदिसिना लाफैयो आरोना ओमफ्राय मा बिफां जागोदायो थाथ'नो थाखाय मोजां नै बे दंफाङा नै सायानो आरो जोंबो बावनो थाथ'दों जों दा गेटआव दङ बिराद गिदिर आरो गिर्जाया ओमफ्राय सिङावहाय गिर्जा जागासिनो खोमा ने मानसि हाबगासिनो दङ आरो सिङावहाय प्रेयाराव दङ दां जों हाबनो मोनगोन ना मोनाथाय बिराद गिदिर दा हाबनो मोनोला माबानोसै भिडिअ लानोसै सिङावथ' हाबनो मोनबायमोन लोगोफोर ओमफ्रायो मा होनो प्रेयाराव दंलायोमोन ओमफ्राय एसे उसुबिदाबो मोनबाय भिडिअ लानोहाय ओमफ्राय सिङाव लानो हायाखिसै लोगोफोर माने सिङाव देखायनो हायाखिसै नेक्स्ट टाइम नाजानोसै आरो नोंसोरनो देखायफिननो लोगोफोर ओरैहाय बे गोजौआव गाखोलांनो मोनो ना मा जाखो हा गोजौआवलाय सिङावसो बेवहाय नायनायसै जों लोगोफोर नै जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो ना मा होनो आंथ' थिखांजोबखाबाय दंनो दे नों लाखांबाय आं लानायसैलायबाय ओमफ्राय नै बेवहाय ट्राइ खालामनोसै आरो जों सिगां गुदुं अन्थाइआ ओरैबायदि दङ आरो नै बेवहाय नै नायनो हागोन बेबायदि साजायनायनि गाजेन बे बिशपमोन ने जसेफ जिसु ओमफ्राय बेवहाय जिसु दङ नै ओमफ्राय बेनिफ्राय बेवहायबो जिसु दङ ओमफ्राय नै बेवहाय माबा क्रुसाव थैनायनि आरो ने जिसुखौ क्रुसाव दोथाबनायनि दङ नै इन्द्रि दङ गोजौआवहाय इन्द्रि बेनिफ्राय मरियाम दङ जिसु मरियाम ने ओमफ्राय बेखौथ' नुखाबाय एखेयानो बैयावनि बायदि मामोनलाय जसेफ ने जिसुनि बिफा ओमफ्राय ओरैहाय जिसु ओमफ्रायो नै ओरैहाय थामारिया दङ गिदिरनो बिराद मोजां सारि गानहोनानै दोनदों दे माबा सारि गुबैखा सारि गुबैखौ गानहोना सारि गानहोनानै दोनदों बरियानो मोनदों ओमफ्रायो रेडि मोननो हागोन ओमफ्राय बेखौबो देखाय बिदि मम सावनानै दोनदों ने नै केन्देल सावनानै होजोबो बेवहाय गोजौ दंजोबो ओमफ्राय बे गोजौ जि साजायनायनि ओरै लानोसै ओमफ्राय नै बिदियावहाय दान थिखांनानै गालांनो हागोन आरो ने ओमफ्राय इसोरनि थाखाय दान सोला बेवहाय माबानो हागोन लिरनानै होखादों अफारिं लिरना होदों बेवहाय सोनो हागोन अफारिङावहाय गासैबो आलदा आलदा होजोबखायो बेवहाय केन्देल सावना होयोमोन आरो केन्देल होनायखौ खोन्थानानै बसे सोनांगौ रा सोआनो
Ha? Hotelanku आं खोन्थानो आले ओमफ्राय लोगोफोरनो माबा मोनसेयावहाय माने 10 थाखा गाला लेबु सोग्रा दंखायोना सोग्राया ಅಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ಹಾಕ್ಬೇಡ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲೇ ಆಗಿ ಇಟ್ಬಿಡಿ ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಬಿಡಿ ಅವರು ಬಂದು ಫಾದರ್ ಹಚ್ಕೊತಾರೆ ಫಾದರ್ ಬರ್ತಾರಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಡೋರೆಲ್ಲ ಲಾಕ್ ಹೊಟ್ಟಾಕ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅದಕ್ಕೇನೆ ಅಲ್ಲೇ ಹಬ್ಬ CCTV ಕ್ಯಾಮೆರಾ ಇಟ್ಟಿದ್ದೀನ ಕ್ಯಾಮ್ರಾಗಳೆಲ್ಲ ಹೋದ ಇಲ್ಲಿ ಕರೆಂಟ್ ಇಲ್ಲಲ್ಲ ಅಲ್ಲೇ ಇವತ್ತು ಕರೆಂಟ್ ಇಲ್ಲ ಸಾಂಜಾಗಿತ್ತು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಯರ್ ನಿನ್ನ ಮಕ್ಕಳು ನಿಮ್ಮ ಹಸ್ಬೆಂಡಾ ಲವರು ಲವರ್ ಶಾದಿಯಾಗ ಪಾಪು ಹಾಗೆ ಈಗ ಬೇಡ ಇಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಇದು ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ಅವನಿಗೆ ದಿಷ್ಟಿ ಎಲ್ಲ ನಿನಗೆ ದೇವ್ರು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿ ಹುಡು ಮಗಳೇ ಹೋಗು ಈ ವರ್ಷ ಹುಡು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಯರೇ ಆಗ್ತದೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಯರ್ ಲವ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮದುವೆ ಆಗಿ ಈಗ ಲವ್ ಆಗಿದೆಯಲ್ಲ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಯರು ಫುಲ್ ಮದುವೆ ಆಗ್ಬಿಡು ಶಾದಿಯಾಗ ಪಾಪು ಹಾಗೆ ಈಗ ಬೇಡ ಇಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಇದು ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ನಿನಗೆ ದಿಷ್ಟಿ ಅವನಿಗೆ ದಿಷ್ಟಿ ಎಲ್ಲ ನಿನಗೆ ದೇವ್ರು ಒಳ್ಳೇದು ಮಾಡಿ ಹುಡು ಮಗಳೇ ಹೋಗು ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಹುಡು ಮಗಳೇ ಪಾದದಲ್ಲಿ ಎತ್ಕೊತಾರೆ ನಮಗೆ 같이 못 하는 하려고 하냐고 다지겠어요. गोबां होनो हालाबो बे जथेस्थ होनानै नोंनि गोसो खुसिजों होनायनि थाखाय माने होबाय आरो बे मोनसेयावहाय 10 थाखा होनाय जाबाय आरो आं फट' लानोलै इयावहाय फट' खेबसै आं ओइ सिथोम गरमथारलै Kan जानो फैबाय नै लोगोफोर बायदा देखानोसै रेडि जाबा मा दोनैखौ बिब'यालाय इयावलाय जों साब्रैजों बेरायदों नालाय बेयाव दं फेनवास दं दा बेयाव हा मेघावहाय गोसो बायदि सायख'नानै जानो हागोन आरो नै ओमफ्राय जोङो माने मैसो बेदर मोसौ बेदर जानो लुबैदोंमोन दा गोबावसोमोन जानो फैदों ना नोंलाय मोसौ बेदर जानो लुबैना फैदों दा मा खालामदों दालाय बारा मोनदों नोङो मैयाहाय जों आब' गेमस्रिमोनखौ जाहोहरबाय दिनैहाय जों दस्रा जानो फैसै गुवाहाटियाव थांबालाय जोंहा मान फैलादोंमोन जालादो दे बेदरा मोनसे ओमफ्राय थोरसियाबो दाम खमनिसो होयो नै थोरसिया फिसाद्राय जोंहा थोरसि गिदिरावसो जाग्राहाय आइ थोरसिखौ बहाथो लुबैखायो हटेल हाबला बिद'ना दाबो लाबोआ बिद'ना लाबोआखै दाबो बिफ जासिगोन नै आंहा मिनिगोन जाखायावनो जाफैबाय थानांगौलै बुंनो ओंखारोदा फैबाय थानांगौलै दसे थांना खारोना मोनायावहाय ओरैनो दोनो ओरैनो हाबहैयो ज'जाल' खुलिना जाजोब्बाय नै बेखौबो थिखोफैया जोंनिया आरो जानायजों लोगोसे गंफा थिखोजोबो गाव जाखां दसे रेस्ट लादों आं मबाइलालाय आं फट'खौ देखायना होनि र' एसे जों फट' लाबोबाय जोङो नै बेवहाय आब' आं साथामजों लाबाय मोनसे ओमफ्राय मबाइलानो थालाङो र' आं माबा देखायगोन बेंलाय ओमफ्राय मेरलानो आं बेवहाय आब' साब्रैजों मोनसे लाबाय
सिंगेल मोनसे लाबाय आरोना गाङै गाङै सुखांबाय आरो